बुहुमनि मादाव बयनिख्रुइ बांसिन कभिड भेक्सिन रेकर्डखौ बबे हादराव लाखिनाय जादोंमोन? अपसन ए आव दं भुटान, बि आव दं जापान, सि आव दं भारत, डि आव दं चाइना। बिनि फिननाया जादों अपसन सि भारत। 2 नाम्बार सोंनाय – मोनथाम गाबनि रं जुदा-जुदा रं फानजारियाव जोबबानो एखे रं मा बेलाय? अपसन ए आव दं संख्रि बानलु हालदि, बि आव दं दालि आलु संख्रि, सि आव दं ओंखाम दै ओंख्रि, डि आव दं गय फाथै सुनै। फिननाया जादों अपसन डि गय फाथै सुनै। 3 नाम्बार सोंनाय – आसामाव बिष्णु प्रसाद राभाखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? अपसन ए आव दं महापुरुष, बि आव दं लकप्रिय, सि आव दं कलागुरु, डि आव दं महाराजा। बिनि फिननाया जागोन अपसन सि कलागुरु। 4 नाम्बार सोंनायाव दं आसामाव नलिनी बाला देवीखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो? अपसन ए आव दं आसामनि आबै, बि आव दं आसामनि आइ, सि आव दं आसामनि आब', डि आव दं आसामनि आनै। बिनि एन्सारा जागोन अपसन ए आसामनि आबै। 5 नाम्बार सोंनायाव दं धोरोमारि बिजाबखौ आसामनि सोर लिरगिरिया लिरदोंमोन? अपसन ए आव दं श्रीमन्त शंकरदेव, बि नाम्बाराव दं माधबदेव, सि नाम्बाराव दं माधब कन्दली, डि नाम्बाराव दं भक्तदेव। बिनि एन्सारा जागोन अपसन सि माधब कन्दली। 6 नाम्बार सोंनायाव दं बर'फोरनि मादाव गिबिसिन मेट्रिक आनजादखौ सोर उथ्रिजेनदोंमोन? अपसन ए आव दं मंगल चन्द्र ब्रह्म, बि आव दं ईसान मुसाहारि, सि आव दं सतिश चन्द्र बसुमतारि, डि आव दं सभा ब्रह्म। बिनि फिननाया जागोन अपसन ए मंगल चन्द्र ब्रह्म। 7 नाम्बार सोंनायाव दं बर'फोरनि सोरखौ बर' थुनफावथायनि राजा होनना मिथिनाय जायो? अपसन ए आव दं द्वारेन्द्र नाथ बसुमतारि, बि आव दं नीलेश्वर ब्रह्म, सि आव दं मदाराम ब्रह्म, डि आव दं नीलकमल ब्रह्म। बिनि फिननाया जागोन अपसन ए द्वारेन्द्र नाथ बसुमतारि। लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामना खिन्थाहर जाहाथे आरो आं भिडिअ लाबोबावनो हायो सानफ्रोमबो।